मा बुंगोन आंहा जोबोद गोजोननाय दं दिनै बिथांमोना जोंनि इउपिपिएल दलखौ मोजां मोननानै बिथांमोना लोंहोर लोंहोर जोंनाव दिनै जगदान जाफैदों दिनै गैयाब्लाबो 550 जन बिथांमोना जोंजों जगदान जादों दा जोंनि प्रमद बर'नि दैदेननाय बिथांनि मोजां मोनसे नीति आदर्शफोरखौ नुनानै जोंनि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों आरो बे ओनसोलाव गोबां इउपिपिएल दला हाबा मावदों दा बेनिखायनो बेयाव झग्राफार ओनसोल खमसे खम नियार एबाउट बेवहाय 1400 जनसो भटार्स दं बेनि 1400 भटार्सआव बेयाव गैयाब्लाबो दिनै 450 मानसिया दिनै जगदान जादों दा बिथांमोना जोंनि सरकारखौ मोजां मोनदों आरो बेबायदिनो जोंनि सरकारनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारनि दैदेननायाव बिथांमोना गोजोनै थानो हादों आरो नाथाय बिथांमोनखौ गोबां अपोजिट पार्टिफोरा नंखाय बाथ्राखौ बुंदों होननानै बिसोरनि गेजेराव प्रमान जादों दा बेनिखायनो बिथांमोना गावसोर मोनसे प्रमान मोननानै दिनै जोंनि इउपिपिएल दलाव जगदान जादों दा जोंनि इउपिपिएल दलनि जे नेतृत्व होग्रा मानगोनां जोंनि प्रमद बर' सार बिथाङा सासे मोजां सासे दृष्टि गोनां सासे व्यक्ति बिथाङा गोरों गोरा व्यक्ति बिथाङा जोंनि बिटिसिखौल' नङा बिथाङा जोंनि आसामखौनो दैदेननो हाग्रा सासे डायनामिक लिडार बिथाङा आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोजों आङो जोबनो गैयै बिथांखौ हामबाय होननानै जासिदों बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलखौ बियो 2020आव गोजोनथा मोनसे सुक्ति लाबोनायनि उनाव दिनैसिम जोंनि बिटिआर ओनसोला बिराद गोजोनै दङ आरो दासिमबो जोंनि बे माइनरिटि एरिया हक बा जोंनि बर' ओनसोल हक जों बयबो गोजोनै थानो हादों आरो गासैबो हाबाफारिखौ जोङो मोजां खामानि मावलायनो हादों आरो दानि जे बोथोरफोराव दानि जे बिथांमोना जे जोंनि अपोजिशन दलफोरा बुंबाय थादों जोंखौहाय माबा मोनसे 16था डिपार्टमेन्टखौ लांबाय होननाय बियो मोनसे नंखाय बाथ्रा जुदि बे बाथ्राफ्रा नंगौ नंखाय बुंनाय बाथ्रा नाथाय जोङो फोरमान होनो हादों दा दिनैनि जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै लेन्ड बर्डनि जे हाबाफारि हा बेफोरखौबो मावनो हादों आरो बेबायदिनो गोबां साख्रिनि बाथ्राफोरखौ बुङो बेयावबो जोङो स्पष्ट भाबै जोङो बुंनो हादों मोजां मोनसे बेबस्थाजों जोङो साख्रिफोरखौबो होनो हादों आरो दाबो जोङो होनो थांगासिनो दं जोंनि गभर्नमेन्टआ दा बेनिखायनो जोङो गोबां मानसिफोरा बुजिबाय दायो दा बे हिसाबाव गोबां बेयावनि जोंनि ओनसोलनि मानसिफोरा मोजां मोननानै जोंनाव जमदुवार ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोबां लोंहोर लोंहोरनो जोंनाव जगदान जादों दा बेनिखायनो जोंनि जमदुवार समस्तिनिफ्राय बेबाराव जे बिजाथिया जोंनाव गसंगोन बेनो इउपिपिएल दोलोनि बिपुल भटआव 20-22 हाजार भटआव देरहागोन बे निस्सय बेखौ आं सानदों आरो बुङो